हेलो फ्रेंड बरायहरबाय नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव टु फ्रेंड जों बे भिडिअनि गेजेरजों रायलायगोन जोंनि बे फेसबुकआव जोंनि नामखौ माबोरै सोलायनो हायो गोरलैयैनो आरो बेखौ सानबेसेनि थाखाय आरो सोलायफिननो हागोन बे भिडिअनि जोहै नोंथांमोननो आं गोरलैयैनो दिन्थिना होगोन थ' लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथांमोना दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला गाहायाव साबस्क्राइब दं बे साबस्क्राइब थुना हो जाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामब्ला जोबोद गोजोननाय मोनगोन आं आरो बेनि उनाव घन्टा फैगोन घन्टायाव थुना हो आरो घन्टायाव थुनाय लोगो लोगोनो अलखौ सेलेक्ट खालामना ला बेखौ घन्टाखौ थुनायनि ओंथियानो जाबाय जेब्लानि आं भिडिअ आपल'ड खालामगोन अब्लानो नोंथांमोननिसिम बयनिख्रुइबो गिबियै मोनहैगोन थ' लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर नोंथांमोना बेनि थाखाय गावनि फेसबुकआव लगइन जानांगोन फेसबुक आइडियाव लगइन जानांगोन बेनि उनाव नोंथांमोना गोजौआव थ्रि डट दं बे थ्रि डटआव थुना होनांगोन बे थ्रि डटआव थुना होनानै नोंथांमोना गाहायाव बोखोबोनांगोन ओरै गाहायाव बोखोबोनांगोन आरो सोरबा सोंदोंमोन आदा गावनि मेन प्रफाइल पिकआव थांनानै डिलिट खालामनो हायो नामा इदि होनना सोंदोंमोन नाथाय बेहाय थांनाङा नोंथांमोना गोजौआव थ्रि डटआव थुनांगोन थ्रि डटआव थुनानै नोंथांमोना गाहायाव फैनांगोन गाहायाव फैयैनो नोंथांमोना बे सेटिंआवसो हाबनांगोन सेटिं दं नै बे सेटिंआवसो हाबनांगोन सेटिंआव हाबनानै नोंथांमोना बेहाय पार्सनेल इनफरमेसन दं बे पार्सनेल इनफरमेसनाव हाबनांगोन नोंथांमोना आपडेट योर नेम फन नाम्बार एन्ड इमेल एड्रेस नोंथांमोना फन नाम्बार इमेल एड्रेस बेफोरखौ चेन्ज खालामनो हागोन नोंथांमोना नायदो नोंथांमोना आंनि फेसबुक आइडिनि नामा जाबाय फेसबुकनि नामा जाबाय उदय BSTY आरो इमेल एड्रेस आरो फन नाम्बार बे फन नाम्बारखौ आं नोंथांमोननो हाइलाइटबो खालामला बेहाय मानोना बे फन नाम्बारा आंना थैखाबाय गोदोनो खुलिखानायमोन आंना बे फेसबुकआ बे सिमाबो गोमाबाय ओंखायनो आं बेखौ हाइलाइट खालामला गोबां फन नाम्बारखौ आदा हाइलाइट खालामाखै होननानै मानो खुमराखै होनना सोरबा बुंगोन बे सिमा गैखाला जेबो नङा दे ओमफ्राय नोंथांमोना बेहाय बे एडिट अपसनाव थांनांगोन एडिट अपसनाव थांनानै नोंथांमोना बेहाय क्लिक खालामनांगोन मा नाम लानो गोसो मा नेम लानो गोसो नोंथांमोना सेलेक्ट खालामब्लानो जाबाय आं जि दं बेखौनो लिरगोन ओमफ्राय मिडिल नेम जोंहा बर'फोराथ' गोबाङानो मिडिल नेम गैबाङा बेलेग जातिफोरा जेनेबा चौधुरि कुमार चौधुरि माबा माबि गोबां बेलेग जातिफोरना बांसिन मिडिल नेम थायो ओमफ्राय जोंना नैबेहाय आं बेहाय बसुमतारी BSTY खौ बसुमतारी खालामगोन बसुमतारी खालामबाय आङो ओमफ्राय नोंथांमोना प्लिज गाहायाव दं नोंथांमोना बेखौ जुदि if you change your name on Facebook you can't change in again for 60 days नों जुदि खनसे जुदि बे नेमखौ चेन्ज खालामबाय अब्ला नों 60 days जायागौमानि नों बेखौ चेन्ज खालामनो हानाय नङा होनना बुंदों ओंखायनो नोंथांमोना जुदि चेन्ज खालामोब्ला मोनसे मोजाङै चेन्ज खालाम मोजां नेम लानानै मोजां नाम लानानै चेन्ज खालाम अब्ला नङाबा नोंथांमोना जुदि खनसे चेन्ज खालामनायनि उनाव नोंथांमोना 60 सान जायागौमानि नोंथांमोना बे नेमखौ नोंथांमोना चेन्ज खालामनो हानाय नङा बेनि उनाव नोंथांमोना बेहाय रिभिउ होबानो जाबाय अब्लानो ओमफ्राय नोंथांमोना बेहाय नोंथांनि फेसबुक पासवर्डखौ बिगोन ओमफ्राय बे फेसबुक पासवर्डखौ होनो नांगोन नोंथांमोना अब्लानो नोंथांमोननिया सेभ जाबाय थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन भिडिअखौ मोजां नांदोंबा शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव खनसे बुंफिनबाय साबस्क्राइब खालामनो दाबाव थ' लोगोफोर भिडिअआ बेसेनोसै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय लोगोफोर